गोलैगोन बालाबाथाय नै ओजों फैनाय नैथिंजा दखानियाबो दं फैसा जाबाथाय लानो हानाय बायदि ना देनां फैसा जाबा लानो हानाय बायदि साननैसोनि उनाव नायखाजोबना थांनि बेसे गोलैगोन लाबाथाय मा खालामदों 16,000 जोंहानि सनानि न' बयनिबो थाखायथ' गावनि न'आ गोबाय गिजिबाबो सनानि न'आनो जायो दामि बिल्डिं नै लिपस्टिक फोनाबा बोरैबा नुयो आंखौनो फोनबाय थाग्राखाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय आङो नायनोनो हायाखै माबायावनो केमेरायावनो सान्दुङा एकदम थाथाथार ओमफ्राय जों दायो दंफैयो नै सालबारियाव माबायाव हाबहैनो नागिरदों जों एसे माना दखानाव माबा माबि नायनो थांनो नागिरदों नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो जोंजों लोगोसे जों मा नायहैनो नागिरदों हा ओइ नांथ'ला इखो आलुजों जाहैनोसै जोंहा दिनैहाय साम'जों बोरमा दारि जानो नागिरदोंमोन बोरमा दारिखौ लांथ'ला ओमफ्राय आलुजोंनो जाहैनोसै ना ओमफ्राय थौदो दाना थांनोसै मादैयाबो थांगोन नालाय ओमफ्राय आं बारा देलायाखै सिन्दुर फथाल' फोनदों ओमफ्राय लिपस्टिकबो फोनाखै लिपस्टिक फोनाबाथाय आंखौ बोरैबा फुरलिलि नुयो फोनबाय थाग्राखाय ना ओमफ्राय आथुर आथुरखाय फोनासै आङो थौदो थांसै थौद' नागिरनानै दायो सेरखौ सोना गालांनो एवनो दोनदो गोबाव जागोनथ' र' गोजान ना लामायाबो फैद' थांसै मा होमबा गाना खालिबा मोनफैयो ओमफ्राय दिनैबा मानो गोमोन गैया खोमा ना गोमोन गैया आंनोबो थाइसे दंगान सं नैसिनियानो खानफै थाइसेखौ बैखौ नोंनि खर' खाथियावनो बेखौबो हर ओइ थाइसे गाहान हर दामा दामि दं सं अयो बिसना बे बुस्थुआथ' दं थ'यै भितरावथ' भितराव दं नामा सोरनिया दङ सोरनिया गैयाबालाय मा अर्डार होबाथाय लाबोगोन आरोना केजिनि उनाव मोनफैगोन अर्डारफ्रा दाम बेसी तो जानो नितो लागि সেইটো নাপালে আৰু ভাল নালাগে না দামৰ লগত আৰু কিবা ইফালে বেছি গোলগোল লাগাথাই নিফালে 5,500 5,000 स्टिलनिया बेसे गोलैयो स्टिलनिया 9,500 हा 9,000 6 फुटि या सायाव फुट दाङा नोंसोर मफाय लाबोयो सबनिबो माबाफोरा बेलेग बेलेग जायो नङा होमबा ड्रेसखौ नायलाङो बिदिखौ मोजां नुयो आङो बेसे गोलैगोन बालाबाथाय नै ओजों फैनाय नैथिंजा दखानियाबो दं फैसा जाबाथाय लानो हानाय बायदि ना देनां फैसा जाबा लानो हानाय बायदि साननैसोनि उनाव नायखाजोबना थांनि बेसे गोलैगोन लाबाथाय मा खालामदों 16,000 Beli apa? Iya, beda ya. Hah? Oh, ini na? Ini cekung mana? Oh, mana benda? Bukan sama itu.
itu kalau komisi itu kalau Sila ko pa na yung time ko din ay siya siya lang hay. oh Si Papa ko man gan, lang ba ta? Tuh, masih kaya na kecilnya. Kung besi tayo na para sa lo. Ay, din lang ako man gan si Papa ini de. jangan deh ya kalau dibilang dulu hai kalan itu So biya ti kuno na. oh No so kes ko sila na thang iro na. Sikang ko. Nay ka na thang ko le, nalaban na iro. Ile. ये आलना Ini sih gili gol. ये 4,500 भाई गोदरेज सा menegong yo 8,000 Kan lang masih yang sama lem. Rung bộ sư ban mà tôi không nhắn gì nè. Lang ni lang. Labor. Yang semua kan gitu. Ồ ăn vừa nè. Sen boy dong. Ayo kelas apa ini sih? Bukan nah ina. Kelas berapa? गोदरेज दिन lagi Nè. Ini sih itu sari Đây này nè. 4,500 Tambah kan kalau benar nama kan sih. Landa malam sana. Bisa nak lagu, Bisna kelagu no. kecil nih. Ulang gak. Still di bisna lagu apa dai sini udah kelagu. Ntar gua lang lang. Apa di bawah lagu nanti kelagu. Mà bayar đi dijen tu ke. Yang di bagi ni na. Tuh, masih kaya. Rona ini he. Mình xếp nước mà lá nó bị ô tân ban giờ đó. Nanti kita mugang dang. Ini dong silo nama nih lo. Kalau ada beli kalau di bila. Ini na? Ini bola. Ini na lagi naik ke? Sabda mai kiara naik ke? oh oke Still di kana selap kaya nama bisna ke. Oh, mana still di bara. मानसिफोरा लानो नागिरा Ini mencian mudah deh kalau rana iya. Tanya ini ya. Oh, nang ekstra nah hamdu menisi ni. dressingnya Para dam nung ato. Besi. Dia kan 3,000 ne. Lah bahasa kita ada berapa kan? Hujan dari mana? Bisna ya dia ba, sen bisa lang naik dulu sih, nah. Situ. प्लाइवुडनि जेबो खामानि बक्सआव बेयाव बानायो Tangsi pa. Sama ke sini dong dengan. मा जादो दे? Bagri. दहाय जानाया गोखैनिनो जानो हायाखै आङो ओमफ्राय जोङो दायो मोनफैबाय न'आव नायदोंमोन ओमफ्राय माने जोङो लहानि बिसना लानो नागिरदोंमोन आरोना लहानि नङा स्टिल ना स्टिल ओमफ्राय माने बुहुदता नायबाय नायनानै ओमफ्राय पसन्द जायासै ओमफ्राय आरो दामफोराबो जों लानो नागिरनाय बायदि मिलायासै नालाय ओमफ्राय जों बेयाव लानाय जायासै आरो ओमफ्राय पसन्द जानाय बायदिखौनो मोनासैना बेलेग बुस्थुफोरखौलाय मोनदों आरो मा होनो बिदिखौ ड्रेसिं आयना इदि थाफानाया इदिफोरा मोजां ओमफ्राय आलनाफोरा मोजां मोजां ना सफा सियारफोराबो मोजां ओमफ्राय बिसनाखौ फसायासै जोङो पसन्दबो जायासै दामाबो मिलायासै ओंखायनो लायासै ओमफ्राय माने आरो दामजोंल' नङा बुस्थुखौ फसायनोबोथ' नांबायना ना पसन्दनिबो मोनासै नालाय बेलेग बुस्थुफोरालाय बेलेग जेनेबा ड्रेसिं आयना बिदि गद्रेज इदि हाबि जाबिफोरालाय मोजां मोजां दङ आरो खिन्थु जोंनो इखौ नांथ'आ ना जोंनो माने
बिदि लहानि गंसे लानो नागिरदोंमोन जोङो बिसना ओमफ्राय दा लासिगोन गुवाहाटियाव थांबा आगैनि बार्थडेबो फैगासिनो नालाय बे साननैसोआवनो बेयाव थांबाथाय जों गुवाहाटिनिफ्रायनो लाबोसिगोन आरो ओमफ्राय दा लानाय जायासै ओमफ्राय दा जोङो साम' ओंख्रि संनो नागिरदों मादैबो फैदों ओमफ्राय साम'जों आलुजों संसिगोन दहायनो बुंखांखाबाय आङो ओमफ्राय नों बिदि नायगासिनो जेबो बुङाखै आंल' पक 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 बानायगासिनो ओमफ्राय मा होनबावनो साम' ओंख्रिया संदो साम'आथ' दहायनो होखांखानाय ओमफ्राय दा संनांगौल' आरो डेटा जाबाय ना एथा जालायबाय ओं टाइमा एथा जालायबाय जोंहा दिनै ओंखाम जानायावनो संगोन बेसे गोबाव जागोन मिथिला थाब संहैदो फटाफट ओमफ्राय नै दायो एवबाय साम'खौ थाव होदो ना थावजों एवाबा रं होथ'वाखै रं मोजां माबादों साम'खौ एवगासिनो नै आलुजोंसो जागोनहाय जोंहा सबायजों जाया ओं आलुजोंबो गोथाव जायो सबायजों बांसिन गोथाव जायो खोमा ना सबायफोरजोंबो ओमफ्राय नै साहा फुदुंनो नागिरदो ओमफ्राय आलुखौबो हानानै लाखाबाय दा एसे एवनानै लानोसै ओमफ्रायसो आरोना ओमफ्राय नै आलुखौबो हानानै लाखाबाय आलुजों साम' नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै जों जायो आलुजों साम' आलुआ सोबावनो मिलायखायो खानायालाय ओं आलु होनदों माखोथो जेरावबो मिलायजोबो याव दे एवनाया जाबानो आलुआ दसे मोना आलुआ गोरलैसोना आलु गोरलैया दसेनो मोनो एवनि मा हरखो बेयाव ओमफ्राय बेयाव सामब्राम होबाय रं होबाय संख्रि होबाय ओमफ्राय माबाखौ थाव एसे हरनानै एवबाय आरो ना मस्लाखौ होथ'वाखै दा होगोन मस्लाखौ दा होगोन एसे माबाबासो खोबनोसै ना दसे बानलु फिसाबो देना होखानोसै जाजोब्बाय मोदोमथारबायना नों खनसे हायनाय मोदोमदो एसे गोदौहाबथोंसै ओमफ्राय खांनोसै खोबनानै जाबाय दासो दसे खोबावनोसै होमबा खोबनानै खांनोसै खोबाबनोसै मोदोम थांबाय आयु लाइना थांमारथारबायसो नायनाय साम' ओंख्रि नै खाथियाव देखालाय साम' ओंख्रिखौ लाइट होआबा मोजां नङा साम' ओंख्रि ओमफ्राय नैथिंजा ना एवनाय दङ ना एवनायखौ जाथ'ला ओमफ्राय साम' ओंख्रियानो तामाम टेस्टि जाखादो जाखांनायबाय आङो नै आंनि बोरायनिबो खुरदों ओमफ्राय बे भिडिअ लागासिनो ना बेनि थाखायनो ओमफ्राय आं साखिनायना खोन्थानोसै माबायदि जादों साखिनायाखैना नोङो गोथाव जादों तामाम मा गोथाव जाखादों हस्सा जाना नायबासो मिथिगोन नोङो आलुजों साम' बिराद गोबावनि उनाव दिनैसो साम' ओंख्रि जाबाय आरोना ओमफ्राय बिराद गोथाव जादोंमोन ओमफ्रायो मा होनो दाथ' नै जागौमानियावनो मोनाबाय गोजांहांबायबो ओमफ्राय नै जि फोराननायफोराबो रानजोब्बाय थिखांनांसिगोन ओमफ्रायो दा मा ब्लग बानायबावनो आङो मोनाथारबाय बेखिनियावनो फोजोबनांसिगोन दिनैनि ब्लगखौ फोजोबिनि सिगां आं मोनसे माबा देखायनो नागिरदों मोनसे माने नै नुगासिनो दङ नोंथांमोना जोंहानि न' आगैमोना सोरबा जोंनि हम टुर भिडिअखौ नायाखै खोमा माने आङो जोंहानि न'खौ पुरा देखायजोबनाय ब्लग मोनसे बानायदोंमोन आरो भिडिअ बेखौ नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन सोरबा बुंबाय थायो आगै आब' बिदि होनहरो आरो आंखौ नोंसानि न'खौ देखाय खेबसे होननानै अलरेडि जोंहानि न'खौ माने आं भिडिअ बानायना दोननाय दंखायो नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय नागिरबानो मोनगोन ओमफ्रायो थेवबाबो नै आं देखायना होनोसै दा खनसेनो ओरैनो जोंहानि सनानि न' बयनिबो थाखायथ' गावनि न'आ गोबाय गिजिबाबो सनानि न'आनो जायो
दामि बिल्डिं नै ओरैनो देखायना होबाय आङो दा मा होनो मोनाबायबो नालाय मा देखायबावनो आरो ओरैनो आंनि चेनेलाव भिडिअ होखाना दोननाय दङआनो जोंहानि न'खौ थ' नायबानो जाबाय नोंथांमोना चेक खालामना नायबानो मोनगोन ओमफ्राय गोबाय गिजिबाबो गावबा गावनि न'आ सनानि न' जाखायो बयनिबो थाखाय जि लामनायफोरखौबो दिखांनांसिगोन मोनाथारबाय नै गोसोम गोसोम नुबाय मानसिफोरखौबो ओमफ्राय नै बिथिंजा दाउ गन्द्रा दङ नै दाउ गन्द्रायाबो समफ्रें फिथाइया सिरि सिरि प्लास्टिकआ जिजोब्बाय समफ्रेंखौ दानफायनायखायसो दा बेखौ गोदान बानायनोसो नागिरदों बानायथ'वाखै बेयावनो माबा माबि आगोलाव अमानि ओंखाम ओमफ्राय अरबो सायो निहिर नांबाथाय मालाबा मालाबा आलासिफोर फैबाथाय बेयावनो आरो ओमफ्राय बेलेग न' गैया नालाय जोंहा बाहेरा ओमफ्राय बिथिंजा मोसौ गलिसो नै ओमफ्राय आगोलनि स्कुटि पुराना दङ इयाव इ गाज्रि जाबाय ओंखाय सलायला बेखौ इ गाज्रि जानायखायनोथ' जोंहा बेलेग मोनसे लादों आरो ओमफ्राय बेखौथ' नोंथांमोना नुखाबायानो थायो खोन्थालायनाङा जों अबेबा अबेबा थांबा बे गंसेखौनो लाङो बेथ' पुरा गाज्रि जाबाय नालाय एसे फाहामनांगौ जानानै दङ ओमफ्राय दाउ गन्द्रा ओमफ्राय नैबेयावनो थायो जोङो ओमफ्राय नै बिथिंजा ओरै हाबलांबाथाय इसिं दङ ओमफ्राय बेयावनो थायो आरो नै सिखौबो दिखांनांसिगोन जोंहानि सनानि बिल्डिं थ' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालामहर आरो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला स' बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो